2012 पेन्टेकस बरफ नायनाय लोगो लोगो जोबोद रंजानाय मोनो आं गोसोआव मानो होनबा बे दिनखालिनो अफिसियेल डिक्लारेसन होनना बुंगोन आरो माने बिनि सिगांनो खिन्थाखांगोन आङो नाथाय बेरथुमा लाथ'वाखैमोन अफिसियेल डिक्लारेसन हिसाबै सुबुंफोरनो मोनथिहोनाय हिसाबै इसोरनि मुङै बाप्तिस्मा लानानै नंगुबै ख्रिस्टियान महरै जीवन जापन खालामनाय आरो मा पेन्टेकस बरफनि दिनखालि आरो जोंनो बाइबेला खिन्थायो पेन्टेकस बरफनि दिनखालिनो गोथार जिउ जायखौ हरनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ सिमां लादोंमोन एबा समाय लादोंमोन गाव सोरगोआव गाखोलांनायनि उनाव बे गोथार जिउआ फैजेननायनि दिन होननानै जोङो बेयाव सोमोन्थिनो मोनदों थ' गतिके जोङो दान्दिसे सिगां दिनैनि गाहाम बाथ्रानि टेक्सटखौ फरायलांनायखौ जों खोनानो मोनबाय बेयाव जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राखौ जोङो रोखायै जों खोनानो मोनदों दसे उनाव आं खनसेबाव फरायनो गोसो जादों बिनि सिगां जों इसोरनियाव बुंलायनानै आं खालामदों सोरगोआव थानाय गोथां सानथ्रिगिरि इसोर आफा हामबाय होनायखौ नोंनि अननायफोर आशीर्बाद आरो हेफाजाब रैखाथिनि थाखाय आफा इसोर गोसो मोदोम जिउखौ थेनानै आफा नोंनियाव आनन्द फैदों आफा जों जिउखौ गथायदों आफा नोंनि गेजेराव बाथ्राखौ जों सोलोंनो नोंनि गेजेराव बाथ्राखौ जों सावरायनो आरो खोनासंनो खाबु जाबाय आफा जों साफ्रोमनोबो आफा नोङो नलेज सिस्टेम रेगुलेसन स्पिरिटखौ होदों जाहाथे आफा नोंनि गेजेराव बाथ्राखौ बुजिनानै नाजावलांनायनि मोजां जानायनि गेजेरजों आफा बेजों लोगोसे खुगाबुथि सालाय आफा नोंनि बाथ्राखौ बुंगोन बे बाथ्राखौ आंनि खुगाबुथि सालायाव थाङो जिउनि बाथ्राखौ बुंगोन आंखौ आगुवाय खालामदों बर'नि सानस्रिखौ आङो आरो जों साफ्रोमखौ आफा जिसुनि खोथाखौ सोलोंनानै आफा खालामदों जाहाथे जोंनि गेजेराव बाथ्रा सावरायलायनाय आरो सोलिनाय समाव आफा बाहायनानै गाज्रि जिउखौ खालामनो हायै बायदि आफा जोङो बुंनो नाजादों हामबायनायनि फोथायनायनि थाखाय आमेन जों खनसे फरायबावनो जों रोखा रोखा जोंनि नानिया मोजाङै फरायलांखाबाय थेवबो आं खनसे फरायबावनो हास्थायदों जहननि चैत्र 23निफ्राय 31सिम 30निफ्राय 31सिम जिसुआ बुंबाय सोरबा आंखौ अनोब्ला बियो आंनि बाथ्राखौ मानिगोन आरो आंनि आफाया बिखौ अनगोन आरो जोङो बिनियाव थांनानै बिजों हाबलायगोन मोननै बिसयखौ जों बेयाव मोनबाय बे जाहैबाय अननाय बिसय आरो बेजों लोगोसे मोनसे बिसयखौ नुबोबाय मोनसे सोदोबखौ गोसो होनानै जों नायलांगोन जोङो ने जोङो होननानै बुंदों जोङो सोर ने ट्रिनिटिनि बाथ्राखौनो बेयाव बुंदों होननानै आङो बुंनो सानो बिफा बिसा आरो गोथार जिउनि बाथ्रा जोङो ने हाबलायगोन आंखौ अनैया आंनि बाथ्राखौ मानिया आरो नोंसोर खोनानाय बाथ्राया आंनि नङा बे आंखौ थिनहरनाय आफानिसो आङो नोंसोरनियाव थानायावनो आङो नोंसोरनो बेखौ खोन्थाबाय आफाया आंनि मुङै हेफाजाब होग्रा गोथार जिउखौ थिनहरगोन बियो गासैखौबो नोंसोरनो फोरमायगोन आरो आं नोंसोरनो रायथिनाय मानिफोरखौ नोंसोरखौ गोसोखांहोगोन सान्थिखौ आङो नोंसोरनो गालाङो बे आंनि सान्थिखौ आं नोंसोरनो होयो संसारा जेरै होयो आं बेबायदि नोंसोरनो होआ नोंसोरनि गोसोआ उसाव बादाव दाजाथों गिखौबो दाजाथों नोंसोरो खोनाबाय आं नोंसोरनिफ्राय थांनोसै नाथाय आङो नोंसोरनियाव फैफिनगोन नोंसोरो आंखौ अनब्ला आं आफानियाव थांनोसैखाय नोंसोरो रंजागौमोन मानोना आफाया आंनिफ्राय देरसिन आरो दा जाया सायावनो आं नोंसोरखौ बुंबाय बेफोरो जेब्ला नोंसोरनो फोथायनाय बायदि आङो नोंसोरजों बारा रायज्लायनाय नंलिया मानोना संसारनि सासन खालामग्राया फैगोन आरो बिहा आंनि सायाव मुंबो एखथियार गैया नाथाय आं आफाखौ अनो आरो आफाया आंखौ खोनामोन बायदि आं बेबायदिनो खालामो संसारा मिथिनाय बायदि नोंसोरो सिगां जोङो बेनिफ्राय थांगोन प्रेज द लर्ड हालेलुया जोङो बेयाव अननायनि बिषयखौ जों नुनो मोनदों आरो बिफा बिफा गोथार जिउनि जि मोनसे मा होनना बुङो बेखौ इउनियन जों बेखौ नुनो मोनदों साथामजों सासे इसोर
आरो बेजों लोगोसे जों बेयाव आरो मोनबावदों जे जिसु ख्रिस्ट'आ थाङोब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ आलाय सिलाय गालांनाय नङा, गोदाव सोराव गालांनाय नङा, बिमा बिफा गैजायै बायदि एबा दाउसा महरै बायदि जोंखौ गालांनाय नङा, नाथाय जोंखौ हेफाजाब होनो, जोंखौ दैदेननो, जोंखौ थुलुंगा होनो, जोंनिखौ बानस'नो, जोंनो बोलो होनो, जोंनो सक्ति होनो, गोथार जिउखौ बिफा इसोरनिफ्राय बिनानै हरगोन होननानै बिसोरखौ जोङो सिगांनिफ्राय फरायबोबाय थाब्लाबो मोनबोनो हादों आरो बेयावबो जों मोननो हाबाय दिनै। आरो बे गोथार जिउआ फैयोब्ला मा जागोन बेखौबो जों बेयाव नुनो मोनदों आरो। गिबिसिनथारावनो जोङो अननायनि बिसयखौ जों नायग्रोनि। अननायनि बिसयाव जों मोननो हादों मोजांथार बाथ्रा बुंदों बाहाय जे नोंसोरो जुदि आंखौ अनोब्ला होननानै बुंदों, जोंखौ नोंसोरो जुदि आंखौ अनोब्ला, नाय बाइबेलाव जों नायबा नुनो मोनो बियो जोंखौ अनग्रोबाय, बियो जोंखौ अनग्रोबाय, बेनिखायसो जों बेखौ अनबाय ना, बियो जोंखौ अनग्रोबाय, जों अनग्रोआखै, जों सायख'ग्रोआखै बिथांखौ, सरि बे इसोरखौ बा जिसु ख्रिस्ट'खौ जों सायख'ग्रोआखै, जिसु ख्रिस्ट'आ एबा इसोरा जोंखौ सायख'ग्रोदोंखायसो जोङो जिसु ख्रिस्ट'खौ बा इसोरखौ जों सायख'नो हाबाय बा जों मोननो हाबाय। आं बेखौ बुंनो सानो, इसोरा आंनि जिबनखौ अनामोनब्ला, इसोरा आंनि जिबनाव थायामोनब्ला एबा इसोरा आंनि जिबनखौ लानानै मोनसे थांखि, मोनसे प्लान पार्पस गैयामोनब्ला दिनै आं नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोननि मण्डलियाव, नोंथांमोननि बे जायगायाव गसंफैनोबो आं मोननाय नङामोन, हानाय नङामोन। मानो होनना बुङोब्ला बेहा मोनसे गेदेर थांखि दङ, बेहा मोनसे प्लान एन्ड पार्पस दङ आंनि जिबनखौ लानानै। आरो बेबायदिनो इसोरा जाफुंहोबाय 2013नि 19 मेआव अन्थाइबारि मण्डलियाव बेप्तिस्मा लाहोनानै गावनि रायजोआव थिसनबाय। आरो बेबायदिनो दिनैसिम इसोरा गावनि रायजोआव लासै लासै आगान सुरहोबाय आरो आगान सुरहोबाय नोंथांमोननि मण्डलिसिमबो दिनै आं आगान सुरहोनो हाबाय। बे जाबाय इसोरनि अननाय आंनि फारसे गेदेर। आरो बेजों लोगोसे बेबायदि अननाया जों बयनिबो थाखाय दङ इसोरनिया। बेनिखायनो इसोरा बुंबाय, इसोरा सदाबो एसेग्राब अनबाय, बे गावनि सासेल' जारि जानाय फिसा हौवाखौ जोङो ओरैनो हरबाय, बे आखियाखै गावनि फिसा हौवाखौ। थिग एखे रोखोमैनो दिनै जोंबो इसोरखौ अननांगौ एबा जिसु ख्रिस्ट'खौ अननांगौ। बेनिखायनो बेयाव बुंदों जे जुदि नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोर आंनि बाथ्राखौ मानिगोन। दानिया नायगोन, नोंसोरो जुदि आंखौ अनोब्ला आंनि बाथ्राखौ नोंसोरो मानिगोन होननाय बाथ्रा। दानिया आंनि बाथ्राया मा एबा जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया मा? जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया मा, जों बेखौ माबोरै मिन्थिगोन दिनै? जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया मा, जों बेखौ मिन्थिग्रा जों बाइबेल फरायनांगोन। बाइबेलाव गोबां बाथ्रा लिरनाय दङ, बेबायदिखौ माव, बेबायदिखौ दा माव, बेखौ जा, बेखौ दाजा, बेखौ बुं, बेखौ दा बुं, बैयाव थां, बेयाव दा थां, गोबां बाथ्रा। गासिखौबो जों गोसोआव सोनानै लाजोबनो हायाबो जानो हागौ। जों मानसि जानायखाय जोंनि मेलेमा, जोंनि सक्तिया, जोंनि एबिलिटिया लिमिटेड, नाथाय इसोरा आनलिमिटेड। बिनि गासैबो बिथिङावनो इसोरा आनलिमिटेड आरो ना, सर्व शक्तिमान जायखौ बुङो ना, सर्व शक्तिमान, omnipotent, omnipresent, omniscient, गासिबो सर्बज्ञान, गासिबो मोनथिग्रा इसोर आरो बिनिनो फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'। बेखौनो बुंबाय जे नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि बाथ्राखौ मानिगोन, आंनि बाथ्राखौ मानिगोन आरो आंनि बाथ्राखौ मानिग्राया आंनि आफाखौ मानिग्रा। मानो होनना बुङोब्ला आफाया आंनि देरसिन, आं बे आफानो थांसिगोन आरो आं जेखौ बुङो बे आफानि बुंनाय बाथ्रा, आफा बुंनाय बाथ्राखौनो आं नोंसोरनि सिगाङाव बुंगोन, बेबायदि बाथ्रा। दानिया मोनसे बाथ्राखौ जों नायबा नुनो मोनगोन, गोथार जिउनि बिसय आरो अननायनि बिसयखौ गेजेराव सरजाबनानै नायना लानो नुनो मोनो। जोङो दिनैनिफ्राय बुंनो थाङोब्ला आंनि खृष्टान धोरोमा आरम्भ जादों 2013निफ्राय। नोंथांमोननि सोरबानिया जादों एसे खम, सोरनिबा बांसिन, सोरबा जोनोमनिफ्राय खृष्टान नङाब्ला। आरो दिनैसिम जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय मोनफ्रोमबो बाथ्राया गोसोआव दङ नामा? सोरबा आखाइ गेदेरना बुंनो हागोन नामा आंनि गोसोआव दंजोबो होननानै? प्रेज द लर्ड, हालेलुया। हानाय नङा रावबो। हागोन नामा? निश्चय हानाय नङा। जिसु ख्रिस्ट' बुंनाय बाथ्राया मोनफ्रोमबो रोखा रोखा आंनि गोसोआव दंजोबो होननानै आं बुजिजोब्बाय, आं गोसोआव सोना लानो हाजोब्बाय आरो बेखौ फालिजोबनो हाबाय आङो होननानै जोंहा बुंनो हागोन नामा? निश्चय हाया। आं दहाय बुंखादों, बेनिखायनो जोंनि पावारा लिमिटेड, जोंनि गोहोआ, जोंनि गियाना, जोंनि मेलेमा गासिबो जोंनि लिमिटेड। जोंनि लिमिटेड थौले, एसेल' मेलेम, एसेल' गियान, एसेल' बुद्धिजों जों बेखौ खालामजोबनो हाया। जायनि थाखाय जोंनो गोथार जिउखौ नांगौ, जायनि थाखाय जोंनो दिनै गोथार जिउखौ नांगौ, जायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ मिथिगौ, बेबायदि मिथिगौ जे जों मानसिफोरनो, सुबुंफोरनो, गावनि फिसाफोरनो एक्जेक्टलि मा नांगौ बेखौ मिथिगौ, साबसिनखौ बियो मिथिगौ। जों बुङोना माबा होनना बुङोमोनलाय, इसोरा ना omnipresent जेरावबो थाग्रा इसोर, ना omnipotent गासिखौबो हाग्रा इसोर, omniscient सर्बज्ञान,
गासिबो मोनथिगा इसोर बे मोनथिजोबगौ गासिबो माने दा मिथिजोबगौखायनो बे मा जाबाय जे जिथुनि बुंनाय बाथ्रा जिथुनि गेदेरजों जिथुनि बाथ्राखौ बुंबाय बे बायदिसिना जोंनि लागै बेखौ जों गासिबो गोसोआव सोना लाजोबनो जों हायाखै हयथ' एसे एनै गोसोआव थानो हागौ गोसोआव दं जानो हागौ गासिबो रोंजोबा बेनिखायनो दिनै गोथार जिउ दिनै बियो जोङो हरनो थाखाय सिमान लाबाय आलायजानाय जिउ गालाङा जोंनो जिथुखौ जेब्ला प्रेजेन्ट दङमोन जोंनि बुहुमाव बे समाव जिथुखौ नांगौ बायदि बाथ्राखौ नांगौ बायदि समाव नांगौ बायदि जायगाफोराव बुङै बुङै खिन्थायै हेफाजाब होबोदोंमोन नाथाय जिथुखौ थाङोब्ला आलायजानाय जागोन सोर नायबावगोन सोर नेबावगोन सोर दैदेनगोन सोर जोथोन लागोन सोर बुजायगोन सोर बानजायगोन सोर हेफाजाब होगोन बेनिखायनो गोथार जिउनि बाथ्राखौ बेयाव बुंदों जे गोथार जिउआ नोंसोरनियाव फैगोन अब्ला गोथार जिउ फैयोब्ला मा जागोन होननानै बुंदों जे गोथार जिउ फैयोब्ला नोंसोरो गासिबखौबो बुजिगोन नोंसोरनो आं खिन्थानाय बाथ्राफोरखौ नोंसोरनो बानजायगोन मोनथिहोगोन बुजिहोगोन गोसोआव खोख्लैगोन गोसोआव खोख्लैगोन गोथार जिउजों दैदेनजानाय गोबां नारिफोरनि बाथ्रा राजा महाराजानि बाथ्रा जों गोजाम मुगायाव नुनो मोनदों गोबां सम लागोन एक्सुवेलि बे टपिकआ एसेल' खम समनि गेजेराव फोजोबनो हानाय फोजोबजानाय टपिक नङा ओरैबाबो जोंनि एनडिएफसि जिथु फान्जि एनडिएफसि फान्जियाव होनाय जे टेक्स बे टेक्सआ गोलाव गोलाव जायो आरो आं बेखौनो बिसास खालामो बे टेक्सआ सानसेनि थाखायल' होजायाखै सप्तायाव 6 दिन 7 दिन जों मोनो 7 दिननि स्टाडिनि थाखायसो बेखौ होदों होननानै आं बिसास खालामो एक्सुवेलि बेबायदि जों जुदि बे जोंनि फान्जिनि टेक्सनिफ्राय जुदि जोङो स्टाडि खालामनो गोसो जायोब्ला बेबायदि बे रबिबाराव जों दिनै इउन खालामबाय समबाराव मंगलबाराव बुधबाराव बृहस्पतिबाराव शुक्रबाराव शनिबार दिनै जोङो डे टु डे जोंनि जिखिनि स्टाडि खालामनो गोनां टपिकफोर जों जोंनि बे फान्जिनि होनाय टेक्सखौ जों मोननो हागोन आरोना बेनिखायनो आं बुंदों जुदि बे सानसेनो दसे पन्सासनि आगोलनि गेजेराव फोजोबनाय बिसय नङा बेखौ सेस्था खालामबाय एसे गोबावसिन जायोब्ला अननानै हान्थिखौ हरदो लासै लासै जों दावगागोन जों बयबो मिथिखागौ अननायानो देरसिन आरो अननाय बायदि अननायनिफ्राय आरो जौसिन जेबो गैलिया जों बयबो मिथिगौ खृष्टान धोरोमा गिबिसिनथाराव साबसिनथाराव मा होननानै मिथिजायो अननायनि धोरोम होननानै मिथिजायो अननायनि धोरोम मानो होनोब्ला जों बिनिफ्राय जों एसेगां अनबाय आरो बे अननायानो जोंनियावबो इम्पार्ट जाबाय जोंनियावबो सोंजाबाय जोंनियावबो लुसन जाबाय बे अननाया आरो बेनिखायनो मोनसे गिबि समाव मोनसे नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि बाथ्राखौ नोंसोरो मानिगोन माबा होनना बुङो अननाया माबायदि अननाया मा खालामो अननाय गैयिया मा जायो जों बे बिसयखौ जों नायगिरदों दिनै बे इसोरनि जे अननाय इसोरनि अननाया जोंनियाव थाङोब्ला जोंनियाव फैयोब्ला जोङो मा खालामनो हायो जोङो सुखुखौबो अननो हानाय बोलोआ जोंनाव फैयो जोङो मोनसे बिसयखौ नायब्ला जों नुनो मोनगोन सेकेन्ड तिमथिनि 1नि सानाव मोनसे बिसयखौ बेयाव बुंदों सेकेन्ड तिमथिनि 1नि सानाव बे बुंदों आं नोंसोरनो गिनायनि जिउखौ होआखै नाथाय माने होदों बोलोनि जिउखौसो होदों अननायनि जिउखौसो होदों आरो गावखौ हमथानो हानाय सेल्फ कन्ट्रलनि जिउखौसो स्पिरिटखौसो आं नोंसोरनो होदों प्रेज द लर्ड हालेलुया सेकेन्डआव मा होदों अननायनि जिउखौ जों होदों अननायनि जिउखौ गावजों गाव अनलायनो हानाय नाय बोलोनि जिउखौ होदों बोलोनि जिउखौ मानो होदों जाहाथे जोङो फोथायनायाव गसंथानो हायो बोलो गैयै फोथायनायाव गसंथानो हायो गाज्रिनि हेंथाजों जों गसंथानो हायो सैताननि हेंथाजों जों गसंथानो हायो गाज्रि खामानिनि गाज्रि जानाय लोंनाय गाज्रि साननाय हनाय गाज्रि नोजोर गासैबोनिफ्राय गावखौ जों खम खालामनानै बोलो गोरायै फोथायनाय जिबन जाबोन खालामनो हानायनि जोङो बोलोनि गियानखौ जोङो होदों देहानि बोलोबो होदों मेलेमनि बोलोबो होदों थाखा फैसानि बोलोबो होदों गासैबो बोलोबो होदों ना गासैबो बोलोबो होदों नाथाय मोनसे बाथ्राखौ मिथिगौ जे जोंनि मानसि माहारिया इसोरानो मिथिगौ जोंनि मानसि माहारिया बोलोजों खामानि जानाय नङा दिनै बोलोखौ होगोन गाज्रि खामानियाव बाहायगोन बोलोखौ होगोन रं खामानियाव बाहायगोन बोलोखौ होगोन गाज्रि जायगाफ्राव बाहायगोन बोलोखौ होगोन गोबां नाङि नाङि जायगाफ्रावसो बाहायगोन प्रेज द लर्ड हालेलुया बोलो दिनै बोलोआ थाखानि बोलो मा हायो मा हाया देहानि बोलो मा हाया मा हाया नंगौ नङा कलमनि पावार लिरनायनि पावार मा हायो मा हाया दिनै मिडिया पार्सनफ्रा माबायदि उल्था फाल्था खालामनो मा जों बेखौ नायनो हायो मेकानिक लेखाफोरखौ लिरनायफ्रा कलमनि पावार गियान मेलेमनि पावार ना बे बोलोफोरखौ जोंनो होदों ना जेरै दा बुंनो थाङोबा जोंनि प्रशासननि जितु पावार आर्मिफोरनि रुलफोरनि पावार ना डिफेन्सनि पावार सिनायथिफोरखौ लानानै माने दुष्ट सुबुंफोरखौ गाज्रि सुबुंफोरखौ उग्रपन्थिफोरखौ बा गाज्रि खामानि मावग्राफोरखौ दबथायनो हानाय पावार ना बेफोर गासै पावारखौ जुदि होदोंब्लाबो नाथाय बेफोर पावारखौ जाहाथे मोजां खामानियाव बाहायनो हायो राइट खामानियाव बाहायनो हायो राइट जायगायाव बाहायनो हायो बेनि थाखाय जोङो मा होनो अननाय होदों प्रेज द लर्ड सबसे देरसिना जाबाय अननाय
दिनै जोङो बे पावारखौ गाज्रि खामानिफ्राव नाङै खामानिफ्राव बा गुबुन गुबुन जायगाफ्राव उल्था फाल्था खालामनायफ्राव जों बाहायदोंमोन बेनिखायनो जों अननाया देरसिन अननायानो देरसिन अननाय गैयाब्ला जेबो गैया होननानै जों बुंनो हायो प्रेज द लर्ड हालेलुया अननाय गैयाब्ला जेबो गैया होननानै बुंनो हायो जोङो बाइबेलाव नायबा नुनो मोनो जों मोनसे हुदानि जोंनि लुथेरान डक्टरनि जिथु हुदा बायदि हुदायावबो जों मोनसे बिसोरखौ जों नुनो मोनो नोंसोरो मा होनना बुंदों खाथिनि मानसिखौ मा होनना बुंदों गावखौ बायदि अन खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन नाथाय आरोबाव जों नायबा नुनो मोनगोन मोनसे जायगायाव खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन होनायनि उनाव ज'ननि 13नि 34आव जन 30:34 गोदान कमान्ड होदोंलाय जोंनो गोदान कमान्ड होदों आं बेखौ ओरैबायदि डिफाइन खालामनो सानदों अननायनि बिषयाव नाय आं गोदान कमान्ड नोंसोरनो होयो मा होनदों 13नि 34 बेयाव बुंदों दा आं नोंसोरनो गोदान बुंनायखौ होयो गोदान कमान्ड निउ कमान्ड नोंसोरो गावजों गाव अनलायदो नोंसोरहा गावजों गाव अनलायनाय दंब्ला बिजोंनो बयबो मिथिगोन नोंसोरो आंनि सेलाफोर होननानै प्रेज द लर्ड हालेलुया नोंसोरो आंनि सेलाफोर होननानै नोंसोरो गावजों गाव अनलायबानो नोंसोरो मिथिगोन नाय आंखौ जुदि नोंसोर अनोब्ला नोंसोरो आंनि बाथ्राखौ मानिगोन बे बाथ्रा गावजों गाव अनलाय नैबे बिषयाव मोजांथार बाथ्राखौ लिरदों रोखासिन जानो थाखाय आङो नोंनि बाइबेलनिफ्राय फरायनो सानदों रोखासिन जानो थाखाय आङो नोंनि बाइबेलनिफ्राय फरायनो सानदों ओरैबायदि बुंदोंहाय ज'ननि 13:34 बेबायदि बुंदों रोखासिन जादोंलाय बाहाय आं एसे फरायनो गोसो जादों ए निउ कमान्डमेन्ट आइ गिभ टु इउ that you love one another as I have loved you that you also love one another नाय मोनसे बाथ्राखौ बेयाव जोंनि बुंनायाव जों मोनाखै बे जाहैबाय as I have loved you आं नोंसोरखौ अनामोन बायदि नोंसोर गावजों अनलाय दानिया नायदो जिसु ख्रीष्टआ जोंखौ माबायदि अनदों जोंखौ गावनि जिउखौ होनानै अनना हराखै प्रेज द लर्ड हालेलुया थोंजोङै थाङोब्ला गावनि जिउखौ होनानै जिसु ख्रीष्टआ जोंखौ अनदों गावनि खाथिनि मानसिफोरखौ गावखौ बायदि अन होननानै बुंनाय बाथ्राया बिनि उनाव निउ कमान्ड गोदान कमान्ड होबावदों नोंसोरो गावजों गाव अनलाय जेरैबायदि आं नोंसोरखौ अनदों आंनि जिउखौ होनानै आं जेरैबायदि नोंसोरखौ अनदों नोंसोरबो खोनादों जायोब्ला गावजों गाव गावनि जिउखौ होलाय अननाया गावनि जिउखौ होनोबा सोरखौबा अननो हायोब्ला आं बायदि as I have loved you होनना बुंदों आं नोंसोरखौ अनामोन बायदि नोंसोरबो गावनि जिउखौ होनानै अन सोरखौबा जुदि अननो गोसोब्ला नोंनि साखाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अननाय बिषयाव गावखौ अनोब्लासो आं साखाथिनि मानसिखौ बोरै अननो हागोन जुदि आंखौल' आं अनाब्ला आं साखाथिनि मानसिखौ बोरै अननो हागोन प्रेज द लर्ड जुदि आं गावखौनो अनालासिनो आं आंनि आखाइखौ दाननानै लायोब्ला that means आंखौ गाव अनखायाखै नालाय बैखौबो आं आखाइखौ दानना होनांगौ नामा बे आंनि मोनदांथि जायो आं गावखौनो अना आं जोंनो होनांगोन या आं गावखौनो अना आं गाज्रि खामानि मावो आं नोंखौ खामानि मावनो गाज्रि खामानि मावनो थुंगा होनाय खिन्थु नोंसोर गावजों गाव अनलाय गावखौ बायदि अननायनि सायाव आरो साबसिन मोनसे बाथ्रा आं नोंसोरखौ अनामोन बायदि नोंसोर गावजों गाव अनलायदों तारमाने जोंखौ अननानै गावनि जिउखौ होबाय ओरैबायदि अननाय दिन्थिबाय बियो बेबायदिनो जोंबो गावनि जिउखौ होलायनानै नोंखौ अननो हानाय क्वालिटि अननो हानाय गुना जोंनो थानांगौ बाइबेलाव बेखौनो बुंदों जे जुदि आंखौ अनोब्ला नोंसोर आंनि बाथ्राखौ मानिगोन प्रेज द लर्ड आरो बेबायदि अनलायनायखौ नुयोब्ला नोंसोर आंनि सेला होननानै नोंसोरखौ मिथिगोन हालेलुया प्रेज द लर्ड गोबां जायगायाव बुङो खृष्टानआ फरायोनो गोदै बाथ्रा बुंनानै लांनाय गावसिनाव ओरैबायदि गोदै बाथ्रा बुंनांगौ फरायसिन आरो खृष्टान खालामहैयो आरो मानो फरायनायबायदि मोनो मानो गोदै बाथ्रा बुंनाय बायदि मोनो बे बाथ्रा सैथो नंखाय नङा नंगौ येस फरायनायखौनो हमना लाबाय आङो नाथाय मानि थाखाय बासायजानायनि थाखाय रैखा खालामनो थाखाय अननो थाखाय जायखौ अनो आं बेखौसो आं मोजां जानानै लुबैगोन प्रेज द लर्ड हालेलुया जिसु ख्रीष्टआ जेरै गावनि जिउखौ होनानै अनदों बेबायदि अननाया आंनियाव दंखायसो आं नोंखौनो बुंदों फै ख्रिस्ट'नियाव फै बासायनायखौ लाफै नाजावफै प्रेज द लर्ड हालेलुया गोबां जायगायाव बुङो खृष्टानफोरनि बाथ्राया बुङो बिराद दसथारोखोमनि अनो बिसोरो बिसोरनि अननाया जुदा होनना बुङो गोबां जायगायाव खोनानो मोनो आं जेब्ला हिन्दु दंमोन अब्लाबो आं खोनानो मोनदों खृष्टान थाजानायनि उनावबो आं खोनानो मोनगासिनो दङ ना मानो
मानो होनना बुङोब्ला गाहाम बाथ्राया ओरैबायदि बेरे मोदैनिफ्राय गोदैसिन साबसिन गोथावसिन बुहुमाव थानाय बाथ्रा मुवाफोरनि गियानफोरनि गासै जिरादफोरनि थाखा फैसा सुखर बा धोन दौलत गासै गोदैनिफ्राय गोदैसिन राव बेफोरनिफ्राय सबसे साबसिन गोदैसिन गाहाम बाथ्रा प्रेज द लर्ड हालेलुया आरो बे गाहाम बाथ्रा इसोरनि गाहाम बाथ्रा इसोरनि बुंनाय जे बाथ्रा इसोरनि जे अननाय गोदै बेखौ फरायनायखौ सामफ्रामबो फरायबाय थायोब्ला सामफ्रामबो गोदान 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 रेभेलेसन मोनबाय थायो गोदैनिफ्राय गोदैसिन मोनलांबाय थायो जाय बाथ्राखौ आं दिनै बुंगासिनो दङ बे बाथ्राखौ आं जेराव बुंफेराखै बे बाथ्राखौ आं बुंफेराखै नाथाय जेब्लानो आं बुंनो खुगा खेवो अब्लानो गोदान गोदान बाथ्राफ्रा आंनि खुगायाव फैयो इसोरा बाख्नायजाथों प्रेज द लर्ड हालेलुया जायनि थाखाय गुबुन सुबुंफ्रा गुबुन धोरोमनि मानसिफ्रा जोंखौ बरायनाय बायदि मोनो आरो बरायनाय बायदि मोनो गोदैखाय साबसिन गोथावसिनखाय बरायनाय बायदि मोनो बिथांमोना मोनथिखाय बुजिखाय बरायनाय बिथांमोना बाहायो आरो मा बिथांमोननि दाय नङा दे बिथांमोननि दाय नङा बेबायदि सोदोब बाहायनाया बिथांमोनखौ जों दाय खालामनो नङा जियानो जाया बेबायदि अननाय दिनै जाय बाइबेलाव जिसु ख्रीष्टआ जाय बाथ्राखौ जोंनो खोन्थालांदोंमोन जे नोंसोरो गावजों गाव अनलायनो आं नोंसोरखौ अनामोन बायदि नोंसोरबो अनलायदो दिनै जोङो जोंनि गेजेराव जों मानसि जानायखाय दिनै जिउखौ जों होनो हायाबो जानांगौ अननानै जोंखौहा हेफाजाब होनांगौ नङा होमबा प्रेज द लर्ड नाथाय मोनसे बिषयखौ जों नायना नुगोन स्पिरिचुवेलि जों जेब्ला नायगोन भाबै जों सिन्था खालामना नुनो मोनगोन जिसु ख्रीष्टआ जोंनि गावनि जिउखौ बावनानै जोंखौ अनदोंब्ला अब्ला जों दिनै मानसि माहारि जानानै जिउखौ जों होनो हायाब्लाबो जिसु ख्रीष्टनि होनाय जिउनि समावनो जानो हाखाया मालाबाबो जोङो जुदि थाखा फैसा खहा जानाङोब्लाबो अननायाव जाथों सानसे बोथिसे आं मोनजायाब्लाबो दा मोनजानाय जोंबो अनगोन आं मोनगोनाब्लाबो आंखौ मोनगोन ना आं सियाबाबो गुबुन सियाबोआ आं सान्दुं दुंदोंबाबो गुबुन सान्दुं दुंहोआ प्रेज द लर्ड हालेलुया आं नोंसोरखौ अनामोन बायदि नोंसोरखौ अनलाय जिउ होनायाल' देरसिन नङा एबा जिउ होनायनिल' बाथ्रा खालामबाय जों डे टु डे लाइफआव जों जोंनि कम्फर्ट जननिफ्राय जों स्टेप आउट खालामनांगोन जोङो आगान हाबनांगोन जोङो जोंनि कम्फर्ट जननिफ्राय बाहेरायाव थांनानै जोंखौ अननो हानायासो देरसिन प्रेज द लर्ड बेखौनो जों बुंनो हागोन जिसु ख्रीष्टआ जोंखौ जेरैबायदि अनदों जों अननाय होननानै जोङो एसे एकदम फिसा अंश जों बुंनो हागोन आरो मा फिसा अंशआव जों बुंनो हागोन जों बेखौ खालामो ने जों बेखौ खालामो जों जिउ होनो हाखाया जों बे मिसा बाथ्रा जों बुंनो लांफैनाय बेखौ ने गोबांबो दङ मोनसे एग्जाम्पल दङ जिउ होनो हाग्राफोर अननानै जेया जाबाय जों जिउनि सोलाय जों थाखा फैसा खहा जानानैब्लाबो खस्थ' मोननानैब्लाबो उखै हाब जानानैब्लाबो गाननाय जोमनाय गैयाब्लाबो सान्दुं दुंख' जाब्लाबो अखा सियाब्लाबो सोरबा रायजाब्लाबो सोरबा सावरि जाब्लाबो सोरबा आसि दिन्थिजाब्लाबो सोरबा मुगैजाब्लाबो सोरबा मेगन साजाब्लाबो जोङो बेफोरखौ सैसोनानै अननायानो जाहैबाय जिसु ख्रीष्टनि बायदि गावखौ बावनानै गावखौ नेवसिनानै अननाय प्रेज द लर्ड हालेलुया बेबायदि अननाय नाथाय जोंनि गेजेराव जों दिनै गोबां जायगायाव नुनो मोनो होनबाबोलै होननाय सम थेवबाबोहाय आं सुखा उमुगा हाब्ला आं गेलेनो हाबा उमुग फैब्ला आं बेयाव फैया उमुगा थांबा आं थाङा आं दुखु मोनो आं गाज्रि मोनो बाइबेलाव बिदि बुंदों मानो बिदि सानदोंलाय थेवबाबोहाय गोबां जायगायाव नुनो मोनो अबयसे नोंथांमोननि गेजेराव दं गैया आं बेखौ मिथिया खिन्थु गोबां जायगायाव जों नुनो मोनो नाथाय जों बुङोब्ला जों जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन नोंसोर जुदि आंखौ अनोब्ला नोंसोर आंनि बायदि बाथ्राखौ आंनि बाथ्राखौ मानि जों मानिदों नामा जों बुङो जिसु ख्रीष्टखौ अनो होननानै बुंबाय थायो जोङो नाथाय जों गुबै नंगौ अनलांदोंना सैथोयै जों अनलांदोंना बाइबेलाव बुंदोंमोन जे नोंसोरो आं नोंसोरखौ अनाबायदि जों गावजों गाव अननाय होननानै दिनै जोङो जिउखौ जों होनो हाखाया नाथाय निमाहा होनाय बुस्थुफोरखौ होनानै निमाहा होलायनानै जों अनलायनो हादोंना गोबां जायगायाव जों निमाहा गैयै निमाहा होनाय बिसोरखौ जों नुनो मोनबोदों मानसिफोरनि गेजेराव हालेलुया प्रेज द लर्ड जोंखौ अननो रोंदों गावजों गाव अननाय रोंदों निमाहा होनाय रोंदों दिनै जोंनि बुहुमाव अननायनि जेंना दङ नायनांगोन अननायजों थांनांगोन अननाय गैयाब्ला जों मा बुंनांसिगौमोन माबोरै होननानै बुङोब्ला दिनै जुदि आंहा आंनि सायाव अननाय गैयामोनब्ला आंनि सायावनो आं गावखौनो गाव अनामोनब्ला हयथ' आं खिथानो जानाय नङामोन आं बाथ्रा लानाय नङामोन गोसोबायदि आं जानो लोंना खालामगौमोन गोसोबायदि जेखौनो गोसो बेखौनो मावगौमोन गोसोबायदि जेखौनो गोसो बेयाव थांगौमोन आं गावफोरखौ अननायखाय आंजों लोगोसे आंनि परियालखौ आं अननायखाय आंनि फरायनाय फारसे गेदेर अननाय थानायखाय परियालखौ आं अनो आंनि बिफाखौ अनो आंनि बिदा फंबायखौ आं अनो आंनि बियादैफोरखौ आं अनो आंनि न'खरनि
juga biar aku juga orang, ada biku aku orang. Jadi tak kaya aku biku orang kaya, biku support orang tak kaya, biku yang mana orang tak kaya, biku ada yang sudah sebut saya, ini orang tu dia, aku tak tahu. Nah, aku tak tahu. Aku di sini saya pun tak kaya, aku jangan aku pun jauh dari tak kaya, aku kamari mau tahu. Aku bisa pun orang kaya, aku kamari mau tahu. Nah, jangan kita mana, jangan online jangan mau. Praise the Lord. Hallelujah. Jeng mau nanti kembali mau apa? Uringnya mau nama tu. Mau nama uring. Malah mau apa? Uringnya mau berapa? Jeng mau nanti pun lagi against kau. Nanti apa nanti bisa terkan? Mau nanti kembali mau nanti against mau nanti karon terkan. Biar uring nanti karon doang. Jeng mana bilang? Because we love God. Mana jeng sini kau owner. Jeng sini kau owner. Ini kan biar uring ini. Biar uring ini pada purpose. Mana kamu lagi owner kan jadi sini lagi kita betul betul betul. Hallelujah. Praise the Lord. Pintu online, ya. Jangan sekiranya kalau jangan bunda atau jangan sekiranya kalau ya jangan sekiranya kalau jangan sampai sampai ini tidak. Jadi kita jadi jadi orang pun sekiranya kalau ada, dia begini pun sekiranya kalau ada. Awal sekiranya kalau ada ini semua sahaja boleh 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 macam apa ini ini macam benda gitu. Jadi mesti kalau kamu nak kaya, party jalan nak kaya, cinema nak itu nak kaya, ya. Kumpul bisa kau jadi lengkap pun, khobor ada pun. Jengkau hangkai dengan, ada yang juga sekolah sedang atas sekolah sekretariat kawan, menolak ahli dalam Islam dan Islam ahli dalam sidang sini, orang itu orang berikan yang dengan dijawab. Doa saja kita menang manual dari kami juga, oblah kita menang untuk dunia kita ya, tiga tahun. Nanti juga atas hari apa mau jawab itu masalah seperti ini. Sari aja punya, harus kuat mau. Sampai dengan ini kita cancel sebut dia, siapa baik dari dia. Sebab lep punya punya lagi, punya nanti sebab online sebab aku itu pun salah deh. Nanti kita pun di semua tu, kita pun mahal sekali kita pun sudah ya, bapak sampai ni lagi. Kita tiga kaya punya saya akhir punya. Nah, kita pun ada angin angin orang bukan kita semua. Saya kita juga guide kalam direction ada, production ada, band show ada, tour ada, kita kan kasih. Praise the Lord. Hallelujah. Itu sih. Tapi ini kan ya, jadi banyak juga orang ini bisa jawab dengan mengumumkan. Ek tahun ini pun mengumumkan. Saya semua kalau tidak mereka lima ya. Saya juga ya, dia masih sekarang semua. Masih sekarang semua. Otak online kata apa? Hebat orang katakan ada lima orang katakan. Jadi lima orang dia lah, dia martaran, martaran sekarang semua kapi kayak ini. Obosnya Bible itu martaran juga lima orang dengan teman-teman, ya. Martaran juga dengan lima orang itu dengan teman-teman bilang. Jadi Saul Paul dan di mana Instagram anda, ya. Mana Instagram lalu begitu istilah itu Instagram bahaya. Haleluya. Praise the Lord. Lima orang itu Saint Paul kalau ya. Arbi itu lepas je, jemaah orang itu sebut kata kata lalu kalau ini kita hari orang itu hijau. Praise the Lord. Bikamu lima orang, nggak ya? Mungkin bisa dong, dia bisa orang itu boleh semua dong, deh. Tetap bisa. Tapi orang enggak. Ada dia orang itu hijau, enak kita orang pun orang itu orang. Manis kerja berbeda orang itu, orang bola masih sama dengan bumi lima orang itu Saint Paul dan ya, Saint Paul dan praise the Lord, haleluya. Ini online game mana? Jangan berumah sama dengan orang lain. Ini kan? Tapi ini kan? Biar jangan lewat mana? Ek soal ini pun mana? Jika oleh dia berkata semua orang lah, kita semua membeli belakang kita lah, dia malah sistem semua, dia mana? Arbi itu lepas dia pun memudahkan. Nature ni, apa ni? Thai, 38 48 ni kita ramai. Dia pun bisa kau biar pun ekdom hari online bisa, lima hari bisa, dia bisa kau jadi motor main anu mungkin. Dekau boleh kata ni. Jadi sih orang kamu orang kamu kemana? Usul dah nama. Daya. Matai ni Thai. Materi baik, 48 to 48. Oleh karena itu, mereka ini dia sudah menabung dengan peneliti besar.
जेरैबायदि नोंसोरो आंखौ सोंदोंब्ला नोंसोर आंनि बाथ्राखौ मानिगोन होननानै बुंदों जे जों बे बाथ्राखौ मानिनो हायो ना हाया होननायनि नाय बे माथाइनि 5:42-40 गेजेराव फेमास महात्मा गान्धीनि कोट खालामनाय माखासे स्क्रिप्टफोर दङ जाय स्क्रिप्टफोरखौ कोट खालामनानै महात्मा गान्धी फेमास जादोंमोन ने महात्मा गान्धीयाबो जों बयबो मिथिगौ महात्मा गान्धीया बाइबेलखौ फरायदोंमोन ने नाथाय बाइबेल फरायनायनि सिगां बियो जुदि ख्रिस्टान मानसिखौ लोगो मोनद्रायामोनब्ला ख्रिस्टान मानसिखौ लोगो मोननायनि सिगां बाइबेलखौ फरायग्रोयोमोनब्ला हयथ' बे ख्रिस्टान जागौमोन होननानै बुंदों ने नाथाय बाइबेल फरायनायनि सिगां बे ख्रिस्टान मानसिखौ लोगो मोनग्रोनायखाय बे ख्रिस्टान जायाखै होननाय आरो बेयाव बाइबेलाव ओरैबायदि मोजां बाथ्रा लिरनाय दङ बे बाथ्राखौ कोट खालामनानै महात्मा गान्धीया दिनै फेमास जादों ने अहिंसा आन्दलनाव बहानिफ्राय फैदों भारताव फैनानै बे अहिंसा आन्दलन खालामफैदोंमोन महात्मा गान्धीया बहानिफ्राय मोना बे आइडियाखौ बाइबेलनिफ्राय मोनदों हिंसा खालाम अहिंसा परम धर्म अहिंसाजों दावगालां अहिंसाजों दावगालाङोब्ला हिंसाया सानसेबाबो जोबस्रांलांगोन निमाहा हो अहिंसा आन्दलन खालामनाया बाइबेलनिफ्रायसो मोजां नायबा मिथिनो मोनगोन आरो बेयाव जों दा फरायलांब्ला मोनगोन बाइबेलाव बुंनाय बाथ्राखौ लिरनाय बाथ्राखौ कोट खालामनानै महात्मा फेमास जानाय बाथ्राखौ जों नुनो मोनगोन फरायनि 5:38-40 48सिम जों फरायनि 38 नोंसोरो बे बाथ्राखौ खोनाबाय मेगननि नङै मेगन आरो हाथाइनि नङै हाथाइ नाय मा बुङोमोनलाय महात्मा गान्धीया जुदि सोरखौबा मेगननि सोलायै सोरनिबा मेगननि एक्सप्रेसन लायोब्ला गासै बुहुमा खाना जागौमोन ना होनाखै महात्मा गान्धी बुंनाय नङा नङा बियो गोसोआव दं सोरबा गोसोखांनो हायो हाया ना गोरोन्थि जाबाय नामा हयथ' बुंदोंमोन खोमा आं एसे गोसोआव दङ मेगननि सोलायै सोरनिबा मेगनखौ एक्सप्रेयोब्ला आंनि मेगनखौ एक्सप्रेबाय थायो आंबो नोंनि एक्सप्रेफिनोब्ला बयबो बिदि खालामोमोनब्ला बुहुमा खाना जागौना जायामोन गासै बुहुमानो खाना जाजोबगौमोन बे बाथ्राखौ नायदोंमोन थारमाने निमाहानि बाथ्रा अनलायनायनि बाथ्रा बेयाव बुंदों आरो बेजों लोगोसे मा बुंदों आङो नोंसोरखौ होनो नोंसोरो गाज्रिजों दा नांज्लायफिन ओमफ्राय सोरबा नोंसोरनि आगदा खावनायाव सोरबाबा गुबुन खावलायखौ बिनिथिङै फिदिंनानै हो बेखौबो महात्मा गान्धीया बुंनानै फेमास जाथारदों आरो मा महात्मा गान्धीया बुंनानै फारसे खावलायसेयावब्ला गुबुनखौ हो होननानै नाथाय बाइबेलखौ फरायनानै बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड आरो बेजों लोगोसे आरो बुंदों आरो सोरबा नोंखौ गसर होनानै नोंनि सिङावनि गस्लाखौ लांनो गोसो जाब्ला सायावनि गस्लाखौबो बिनो हो आरो सोरबा नोंखौ ब्रा ससे थांफा होब्ला बिजों सेवबानै थांफा सोरबा नोंनियाव माबा मुवाबा बिब्ला बिनो हो आरो सोरबा नोंनियाव सोलाव लानो हास्थायब्ला बिनो होआलाबानो दाथा प्रेज द लर्ड गोबां जायगायाव नुनो मोनो आरो माने जोंहा गावनि गोरोन्थिखौ खालामनानै आं बिदा हरना होनाय नंला होननानै गोबां जायगायाव दङ दाख्लै सासे मानसिया जोबोद फोरमायदों सिगाङाव हिन्दु लोगो आरो माने आंनि हिन्दु लोगो बे बुंदों गावनि बिदाया जोबोद बेमार जादोंमोननो बा बिथाइनि फिसाज्लानाव बिजाब बिहरदों एयारफर्सआव साख्रि मावनो आरो एयारपर्टआव साख्रि मावनायाव थांनो थाखाय बियो गावनि फैसाखौ हरनानै इन्टारभिउ होनानै पास जानानै इन्टारभिउ पास जानानै साख्रि मोनदों आरो बे बुंहरदोंमोन आंनि बिफानि थाखाय 7,000 फैसा गैला हरनानै आं हरफिनगोन बियो बिबाजों रायलायनो जाहैबाय बिजाग्राया आयै आंनि आदाया आइनि साननाया आइनि ट्रेनिंनि थाखाय 5,000 बिनो आरो मा खालामो बुंबाय दाहर खबरदार हरनो नाङा दुखिनाय नङा बिदाखौ दुखिनाय नङा दंखायो दा फैसाया ना अब्ला बिथाङा सोरनिफ्राय मा बे बाथ्राखौ खोनासंबाय बिबाजैनिफ्राय खोनासंबाय जाहैबाय जे आंनि आलिनि बिथांखौ मादैया बेबायदि बुंदों फैसाखौ हराब्ला हरा गैया दोनखाबा आरो बे बुंनाय नङा नाथाय हरफिननाय नङा होननाय बाथ्रायाव जोबोद दुखु मोनदों जाहैबाय ओरैबायदि दुखु दिनैसिम बिथाङा दुखु मोननानै दङ आरो आंनि सिगाङाव दाख्लैसो बे मानसिखौ जादों आंनि सिगाङाव बुंबाय हे सोर सानसे ओरैबायदि गिदिर बिपद बेमार आजार आरो मोनसे न'खराव जाहाथे आंनि अबस्थासिम गोग्लैयो बेबो मोनथिथों जाहाथे बेबायदि प्रब्लेम गोग्लैब्ला थाखा फैसा नागिरनो मोनाब्ला बुंनो माबायदि मोनो माबायदि सिङाव हाबना थानाय बायदि मोनो मिथिथों होननानै बिदिनो थाङो आरो सिगाङाव अब्ला आं बुंदों नायखाय नोंनि बे बाथ्राया गोरोन्थि जाबाय नोङो इसोरनि आर'ज खालामनांगौ जे जाहाथे नों जेबायदि अबस्थायाव गोग्लैगोन खस्थ' गोग्लैगोन बेबायदि खस्थ' जाहाथे बिसोर दा नुथों बेबायदिसो सिन्था खालामनानै इसोरनि आर'ज खालामनांगौ बिसोर मोजां बाथ्रा साननांगौ बिसोरनि थाखाय नों बिसोरजों दुखु मोजाङै दं बिसोरखौ थेवबाबोलै फैनाय नुवाखै जोंनि बिसोर थांनानै थेवबाबोलै होनना दङ आरो बिसोरनि दालाय मानि बाथ्रा सोलिबावसो जियानो जायामोन ना बेबायदि नाय थख' खालामनानै जों बिफांफोर दङ गैया गोबां दङ ने आंबो नोंखौ बयबो
आं नोंहा आंखौ हाया बेनिखायनो जों रावबो जों खृष्टखौ अननो हायाखै खृष्टआ जेरैबायदि जों अनो जों दासिमबो अननो हायाखै जों अनदोंब्लाबो एकदम बेसेबांबा पार्सेन्टल' जों अननो हादों एसेल' पार्सेन्टआ ना एसेल' जों अननो हादों बेबायदि आरो जों बेखौ बुङो आरो बेबायदि बुङो नोंसोरो बे बाथ्राखौ खोनाबाय नोङो गावनि लोगोफोरखौ गावनि लोगोफोरखौ आरो गावनि बिसारफोरखौ मुगै आनजाय आरो नोंसोरखौ होनो नोंसोरो गावनि बिसारफोरखौ नोंसोरो नोंसोरखौ साव हग्राफोरखौ बोर हो नोंसोरखौ मुगैग्राफोरनि लागै मोजां खालाम आरो नोंसोरनि सायाव गाज्रि खालामग्राफोर आरो नोंसोरखौ होसोग्राफोरनि लागै आरज खालाम अब्ला नोंसोरो गावसोरनि सोरगोआव थानाय बिफानि फिसाफोर जागोन मानोना बियो गाहाम हामिफोरनि सायाव गावनि सावखौ ओंखारहोयो आरो धोरोमियाफोरनि सायाव नखा हाहोयो धोरोमियाफोरनि नखा होयो नोंसोरो मानोना नोंसोरो गावसोरखौ अनग्राफोरखौनो अनोब्ला नोंसोरनि मोननांगौआ मा खाजोना खांग्राफ्राबो बेखौनो खालामाखै आरो नोंसोरो गावनि बिदा फंबायफोरखौल' खुलुमब्ला मा खालामसिनखो मोदाय होग्राफ्राबो बेबायदिनो खालामनांगौ बेनिखायनो सोरगोआव थानाय नोंसोरनि बिफाया जेरै गुरगुनाय बेबायदिनो नोंसोरबो गुरगुनाय जागोन प्रेज द लर्ड हालेलुया अननायनि गेजेरजों बेबायदि मोजां बिसय बाथ्रा बुंदों ओरैबायदि सोरबा जुदि सोरबायोब्ला खाथिखौ खाथिनानै हो सोरबा जुदि सेयोब्ला सेदों दा सिबि सोरबा जुदि गुबुन बैसोजों लांनांगौ आरो थाबैनो दोनलां 1 किल'मिटार दोनलां 2 किल'मिटार दोनलां बस्थाखौ सेयोब्ला सानैखौबो हो सोरबा गियोब्ला होआलासिनो दाथा प्रेज द लर्ड हालेलुया आंहा गुबुनजों जेबो दुश्मनी गैया आंहा गुबुनजों सोरजोंबा जेबो सुखुर जानाय गैया आरो आंहा दिनैसिम निमाहा होनो हायै गोसोबो जाफेराखै जि फैदों आंनि लामायाव ख्रिस्टियान जीबन जापन खालामनाय समनिफ्राय आंनि लामायाव जि फैदों जायनो फैदों आंनि एगेन्स्टआव जुदि सोरबा खामानि मावदोंब्ला आंखौ सोरबा रायखुमादोंब्ला आंखौ सोरबा सावरायदोंब्ला आंखौ जुदि गाज्रि बाथ्रा बुंदोंब्ला आं बिथांमोनजों दासिमबो रायलायनो हायाखै निमाहा होनो हायाखै आं बिबान लायाखै दे मानो होनब्ला ख्रिस्ट'नि अननाया आंनाव दङ ख्रिस्ट'नि अननाया आंनाव दङ बेनिखायनो बै अननायजों जों अननो हादों प्रेज द लर्ड हालेलुया गोबां असुबिदानि सोमोन्दै जादोंमोन जेब्ला आं ख्रिस्टियान जादोंमोन ख्रिस्टियान जीबन जापन खालामनायाव आंहा गोबां घात प्रतिघातनि सम्मुखीन जानांदों असुबिदानि सम्मुखीन जानांदों गोबां सुस्रांस्रिबो जानो गोनां जादों नाथाय गासिबो बाथ्राफ्रा आंनियाव गोसोआव मालाबाबो दिमोल थायाखै मानो होनबा जेब्ला आं गोदान बाथ्राखौ बाथ्राखौ फरायदोंमोन अब्ला गासिबो लासै लासै हारसिं ओंखारलांजोबदों हालेलुया प्रेज द लर्ड बे बाथ्राफोरखौ फरायनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों जेब्ला आं हिन्दु दंमोन गोबां ख्रिस्टियान लोगोफोर दंमोन आंहा सेंग्राफोर दङमोन सिख्लाफोर दङमोन आरो बिथांमोना मामोन गोबां जायगायाव आं बुङो जों बिथांमोन खोनाबाय जानांगौ ओरैबायदि नग्र भद्र ख्रिस्टियान गथ' फोरोंगिरि अनग्रा बर' थाग्रा गथ'फोर दङ सेंग्राफोर लोगोफोर दङ ना ओरै दङ जोंना दा उनाव सिगां सोंब्ला सवालि सोंबा मबाइलाव रायो नों जुनो नङाबा नों इसोरा फैयो जुनो गाननो थांनो हाबा बै फाग्ला जायो गसंनांगौलै गिर्जायाव हाबालाय बेफोरखौ दा नों गाज्रि खामानि मावना एकदम बिराद बुरै दङ आरो माने बिदि खामानि थांलाया जाग्रा मोननाय उसुबिदा जायाखै बिदिखाल आं सानो बिराद दङ गथ' नङा बा गंसे आखाइ हमनानै गथ' बुरै जि गंलेर रायगोन मा सिमोजों खृष्टानफोरखौ नुदों अनेक खृष्टानफोर नुबाय आङो गाज्रि खामानि मावग्रा नुदोंब्ला थांखु जाग्रा गाज्रि खामानि मावग्रा बेबायदि गथ' बादोंबा नुदों सिन्था खालामनायखाय ओरै आखायाव मा थागासिनो नाथाय थांनाय बोथोर फैनायाव ओरैबायदि सेर फाखायनानै जेब्ला आं बिनि उनथिं थांबाय उनथिं थांनानै नायोब्ला थांखु जायगा लाना जायाखै फाग्लायनाया ओरै उनथिं थांखुसो नाखोमागासिनो उनथिं सिगांथिं लानो हाला सिगांथिंबो लानो हाला आरो दामाने सिगाङाव गोसोआव नांनो हागौ दे मानो होनबा खृष्टानफ्रा फरायजायो बयजों फरायजायो खृष्टानफ्रा खोला खिथा फरायजायो जेब्लायबो मानो होनबा इसोरनि फिसालायनो अनसोगालायनो बिमा खालायनो गाज्रि खामानि मावालायनो मोजांखौ मावलायनो गासिबो नेगेटिभखौ साननाय दङ मानसिफोर दं आरो बे हिसाबै बुङोब्ला उनसे आखाइ हमनानै थाखो नाखोमागा आदसा खृष्टियान सानबाय आं बे समाव आं बै हिन्दु समाव ओरैबायदि गियान जाबाय खृष्टान सोरबा ओरै खृष्टान मोनखादों रायलायबा दे गोजोननाय लानायनि मोजां जागोन
अनलायनाय लोगो लोगो रायखांनायनि उनाव खिन्थामोन नाय आं बै समाव आं देनां हाबा जाखांनायनि उनाव खृष्टान जाथारनोलै सिन्था खालामना दंमोन मानो होनबा खृष्टान धोरोमखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन जायहा लोङा लोंनाय जानाय गैया निमाहा होनाय दङ हेफाजाब होलायनाय दङ खौसेथि दङ अनलायनाय दङ बासायनाय दङ माखासे बिसयाव नाथाय खृष्टान मानसि होननाय लोगो लोगो थिखिनि दोलो मावनायखायमोन आं एकदम सोंनानै खामना होनोसै नामा खृष्टान होननाय लोगो लोगो मानो होनबा बे रोखोमनि खृष्टान आं जिबनाव अनेक लोगो मोनबोदों नाय आं खृष्टान बेबायदि खृष्टान अनेक जिबनाव लोगो मोनबोदों अनेक लोगो मोनबोदों जोंनि खृष्टान मानसिफोरा नायग्रा खृष्टान लोगो मोना खृष्टाननि खृष्टान लोगो मोनदों नाथाय बाइबेलाव बुंदोंमोन जाज खालामनो हानाय बिसार खालामनो हानाय गोहोआ खालि सासेनावबो दं जोंनाव जिसु खृष्टनियाव नोंसोर गुबुनखौ बिसार खालाम नोंसोर बिसार खालामजायै बायदि नोंसोर जुदि बिसार खालामनो नोंसोर बिसार खालामनो हागोन जुदि बिसार खालामनो थाखाय बादा होदोंबा जिसु खृष्टआ आंखौ आंनि बाथ्राखौ मानियो होनदोंना अब्ला बिसार खालामबा मानो मालायखौ गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ सयताननि बिसार नामा बिसार खालामगोन नंगुबै खृष्टाननि आखल मानियो नङा ने निश्चय नङा आंनि साननायाव बे नंगुबै खृष्टाननि आखला गुबुनखौ सयताननि बिसार होननानै बुंगोन नामा मानो बिसार खालामनानै बुंगोन बिसार खालामनो सासेल' जिसु खृष्टल'सो आंनि बाथ्राखौ नोंसोर मानिब्ला आंखौ अनोब्ला आंनि बाथ्राखौ मानिगोन होनना बुंगोन जिसु खृष्टखौ मानिनाय बाथ्रा जाबाय ना ओमफ्राय जिसु खृष्टनि बुंनाय बाथ्राखौ मानिनाय जाबाय नामा जायाखिसै बैफोर जायनि थाखाय आंनि गोसोआव खृष्टान मानसिफोरनि फारसे लुबैनाय गाज्रि मोननाय दंमोन नाथाय खृष्टान धोरोमनि फारसे ओरैबायदि अननाय मोजां मोननाय दंमोन हाबा जाखांनायनि उनाव खृष्टान धोरोम थाखाय सिन्था खालामनो थाखाय बै समाव बैजों हालेलुया बेनिखायनो जोंनि इयुनखौ बुंनो सानदों बिसोरखौ सान्थि जानायखाय जे अनलायनायाव ओरैबायदि अनलाय जाहाथे दानसार अनलायनाय जाया अनलायनि जिउखौ होदों नय दहाय बुंनो मोना सेकेन्ड टिम'थिनि 1:7 अनलायनि उनाव मा होदों दिनैनि जिउखौ होआखै दिनो जेरावबो दिनाङा बोलोनि जिउखौ होदों नाथाय बोलोआ अनलाय गैयाबा बेकार नाथाय खामानियाव बाहायगोन अनलायनि जिउखौ होदों अनलायनि जिउखौ होनायजों लोगोसे साउन्ड माइन्ड एबा सेल्फ कन्ट्रलनि जिउखौबो जोंनो होदों मानो होनना बुङोब्ला गावखौ हमथानो हानाय कन्ट्रल खालामनो हानाय जेरै अनलाया जेराव दं होननानै जायखौ बेखौ अनलायाव जागोन मोनथाम रोखोमनि अनलाय बाथ्राया बुंदों बाइबेलाव मोनथाम रोखोमनि अनलाय बुंदों आगापेला पेलियला एर'सना आगापेला बिफा बिफा अनलायनाय ना पेलियला लोगो अनलायनाय एर'सना बिफाय अनलायनाय दिनै अनलायल' होननानै साउन्ड माइन्ड एबा सेल्फ कन्ट्रल मानसिया गैयाब्ला बै अनलायखौ गाज्रि खामानियाव बाहायना बाहाया आगापेला आरो पेलियलाखौ बावनानै खालि एर'सनाव थांगोन ना थाङा Praise the Lord. Hallelujah. Greek सोदोबनिफ्राय रायज्लायनायाव बे बाथ्राखौ बुंदों आगापे बिफा बिसानि अननाय बिफानि अननाय सेक्रिफिसियेल लाभ बेखौ बुंदों आरो बेजों लोगोसे पेलिय' लाभ लोगोजों लोगो अनलायनाय आरो एर'स लाभ बे जाहैबाय बिनिजों अनलायनायखौ अपोजिट आखुजों अनलायनाय बिसय बिनि बिसोरनि अनलायनाय बिसयखौ बेयाव बुंदों गतिके बैयाव थांनो हागौ बेनिखायनो साउन्ड माइन्ड एबा सेल्फ कन्ट्रलखौ जोंनो होदों बे जिउखौ जोंनो प्रेज द लर्ड हालेलुया बेखौ जों मोजाङैनो बाहायनांगौ बाइबेलाव बाथ्रा बुंनाय बाथ्राखौ जों खोनासंनानै मोजाङै दावगालांनांगौ आरो मा बेबायदि थ' बिनिफ्राय जों दिनै मोनथिनो मोनबाय जे जोङो गावजों गाव अनलायनांगौ हेफाजाब खालामनांगौ निमाहा होनांगौ आरो जोंनो अननायनि जिउखौ जोंनो होनायखाय जों बिदिनो जों दावगालांगौ आरो बेखौ जों जुदि रिजेक्ट खालामोब्ला लुकासनि सल'नि 10नि सल'आव बुंदों जे नोंसोरखौ जुदि सोरबा रिजेक्ट खालामोब्ला बे आंखौ रिजेक्ट खालामनाय जागोन आंखौ रिजेक्ट खालामोब्ला बेखौ रिजेक्ट खालामनाय जागोन बुंदों मानो बुंदों दिनै जुदि जिसु खृष्टखौ जों माबोरै रिजेक्ट खालामनाय जायो जिसु खृष्टनि बाथ्राखौ जिसु खृष्टनि बाथ्राखौ जोङो मानिनानै थायोब्ला बिनि बाथ्राखौ नेवसियोब्ला जों बेखौ रिजेक्ट खालामनाय जायो आरो बेखौ रिजेक्ट खालामनाय जायोब्ला जों बेखौ जों रिजेक्ट खालामनाय जागोन हालेलुया प्रेज द लर्ड बे बिषयाव जोङो जेब्लायबो जोङो जोबोद गोसो होनानै जोबोद गावखौ हमथानानै जोङो दावगानांगौ बेखौ जोङो नुनो मोनो आरो दा बेनिखायनो गावजों गाव अनलायदों निमाहा होलायदों खौसेनि थादों आं फोथायो बे मन्दिरनि साफ्रोमबो सुबुंफ्रा इसोरखौ सिबिग्रा सुबुंफ्रा जिसु खृष्टनि बाथ्राखौ मानिग्राजोब आरो बेयाव बुंनाय बाथ्राखौ गासैबो फालिखायो होननानै आं फोथायो आरो दिनै फैदों गोदान जुगनि बिषयाव दिनै गोदान जुगनि बिषय गोदान जिउ फैयोब्ला जों मा जागोन होनना बुंदों गोदान जिउआव जेब्ला नोंसोरनाव फैगोन अब्ला नोंसोरनो आं होननाय बाथ्राखौ गोसोआव खोख्लैगोन बुजिनो हागोन बुजिनो हानाय गियानखौ नोंसोरनो होगोन गावखौ हमथानानै बबे नङा बबे पाप बबे मोजां बेफोर गासैखौबो नोंसोरनो होनाय जागोन बे गोदान जिउनि गेजेरजों गोदान जिउआव नोंसोरनो बेफोरखौ दिन्थिगोन होननानै जोङो दिनै बे गोदान बाथ्रायाव दिनै बुंदों दा बेनिखायनो जों नायबा नुनो मोनदों अबयसे जोङो अननायनि बिषयखौ मोनसे भर्स नायनानैबो अननायनि बिषयखौ जों मोनसै बे जाहैबाय 1 करिन्थियानि 13 मा बुंदों
1 Korintus 13 online cái này mình có điều online cái này 1 Korintus 13 सारिनिफ्राय जों नायगारनो मोनगोन नाय बेयाव अननाया सैथो आरो अननाया रैसुमै बेयो मेगन साया अननायाव गोग्गा गैया आरो दुग्गां खालामा लाजिथाव खालामा ना आरो माने गावनि लागै नायगिरा सेल्फिश जाया थारमाने ना जोंफ्रुआ गाज्रिखौ साना बियो इनायाव रंजाया नाथाय बियो नोंगौजों रंजाफायो बियो गासैखौबो बानो गासैखौबो फोथायो गासैखौबो भरसा खालामो खालायो गासैखौबो सैयो प्रेज द लर्ड हालेलुया अननाया माब्लाबाबो जोबा ना अननाया माब्लाबाबो जोबा अननायनि गुना अननायनि गियान जुदि आं रागा जोंनायाव आं माखौ खबर खालामोब्ला आं सैयोब्ला आं बेफोरखौ जेरै बेयाव बेबायदि बुंनो बेबायदि खालामोब्ला दुग्गां जायोब्ला आं मेगन सायाब्ला आं गोग्गा जायाब्ला आं जोंफ्रुआब्ला बेनो आंनि जिउआव अननायनि राव खालामनाय जिसुनि अननाय इसोरनि अननाया ना हालेलुया आरो बे अननाया जोंनो मानो फैगोन मानो बेबायदि खालामनो हागोन होनना बुङोब्ला गोदान जिउआ जोंनियाव फैनायखायनो जों बेबायदि खालामनो हादों ना गोदान जिउआ जोंनियाव फैनायखाय गोदान जिउआ जोंनो दिन्थिनायखाय गोदान जिउआ जोंनो फोरोंनायखाय जोङो बेबायदि मावनो हाबाय नङाब्ला जोङो बेबायदि मावनो हानाय नङामोन बे गोदान जिउआ जोंनो बेखौ मावनो थाखाय बोलो होबाय गोदान जिउआ जोंनो बेखौ मावनो थाखाय जोंनो शक्ति होबाय ना गोदान जिउआ जोंनो शक्ति होबाय प्रेज द लर्ड हालेलुया ना गोदान जिउआ जोंनियाव फैब्ला जों मा खालामनो हायो दा बुंब्ला जों नायबानो मोनगोन ना गोदान जिउआ जेब्ला जोंनियाव फैगोन गोदान जिउआ फैब्ला जोङो जन 14नि 12 जायगा नुनो मोनगोन जन 14नि 12 गोदान जिउआ जोंनियाव फैब्ला ना माखासे स्टेटफोर दङ बेखौ फरायनायनि गेजेरजोंनो जोङो थाबैनो फोरोंनो सेस्था खालामनो गोबाव जाबाय आंना बिदिबाय बोरैबा गाहामाव मोनफ्रोमबाथाय एकदम बन्द' खालामनो नागिरबाय ना जोबगोन नागिरा आङो बारा जालायलांबाय नालाय समफ्रा जायाखैना जाबायब्ला इसा गावबो आरो माबा फैनानै प्रेज द लर्ड हालेलुया दिनै गोदान जिउनि बिसयाव बेबायदि बुंदों जोंनि सुद्दनि बाराव बेबायदि बुंदों सुद्दनि बाराव जेब्ला गोदान जिउआ जोंनियाव फैगोन जेब्ला गोदान जिउआ जोंनियाव फैगोन जों दहाय जुदि बिदि फरायनायखौ मोननो हाबाय बुजिनो हानाय गियानखौ जोङो गाव जिसु खोथा बुंनाय बाथ्राखौ जों गोसोआव खोख्लैगोन होनना बुंदों आरो बेयाव बुंदों नों नंथारगौ आं नोंखौ होनो आंखौ फोथायग्राया आं मावनाय हाबाफोरनिख्रुइ आं हाबाफोरखौ बिखौ मावगोन आरो बियो बिसोरनिख्रुइ देरसिनखौ मावगोन मानोना आंहा आफायाव थांनोसै ना आङो आफायाव थांनोसै ना आफायाव थांनोसैलाय देरसिनखौ मानो मावनो हागोन मानो होनना बुङोब्ला बे गोथार जिउखौ हरगोन ना गोथार जिउखौ जेब्ला बेयो हरगोन गोथार जिउखौ जों नाजागोन अब्ला बेखौ साबसिन हामसिनखौ जों मावगोन देरसिनखौ जों मावनो हागोन होननानै बेयाव बुङो प्रेज द लर्ड हालेलुया गोदान जिउनि गेजेरजों जों मा मावनो हायो मा मावनो हाया जों नायगोन ना गोदान जिउजों जों मा मावनो गोदान जिउआव जों मा खोन्थायो रमनि 8नि 15 सल'आव जों नुनो मोनगोन रमनि 8नि 15 आरो 16 बेबायदि बुंदों नाय गोदान जिउआव जों मा मोनथियो जोंनो मा साख्रि होयो जोंनो मा खालामो जोङो बेखौ जों नायनो 15 आरो 16 मानोना इसोरजों नोंसोरनो होजानाय गोदान जिउआ नोंसोरखौ गलाम खालामा आरो गिहोनायबो नङा जाय बुंदोंमोन गिनायनि जिउ होआखै बोलोनि जिउखौसो होनानै गिनाय नङा नाथाय गोदान जिउआ नोंसोरखौ इसोरनि फिसाफोर खालामो आरो गोदान जिउनि बोलोजों जोङो बेबायदि इसोरखौ गाबज्रिगोन आफा आंनि आफा इसोरनि गोदान जिउआ जोंनि जिउ बोलो खनसे जानानै जोङो इसोरनि फिसाफोर होननानै मिथिहोयो प्रेज द लर्ड हालेलुया बेबायदिखौ आफा होननानै गाबज्रिनो हानाय गोहो बोलो शक्ति इसोरनि फिसा हौवा जानो हानायनि इसोरनि फिसा जानो हानायनि आरो मा होनना बुङो बासायजानायखौ मोनदांनो हानाय मोनथिनो हानायनि मोनदांनो हानायखौ बे गोदान जिउआ जोंनो होयो होननानै जों बेयाव जों नुनो मोनो आरो प्रेज द लर्ड आरो 26 आव जों नुनो मोनगोन 8नि 26 गोदान जिउनि खामानि मावनाया आरो मा होनना बुङो आरो 26 आव 8नि 26 आव बेबायदि बुंदों बेबायदिनो जोंनि बोलो गैयैयाव जिउआबो जोंखौ
जोङो मा लाबोयो दिनै गोदान जिउआव जोङो प्रफेसार खालामनो हानाय गोहोबो होयो ना गोदान जिउआव जोङो प्रफेसार खालामनो हानाय गोहोबो होयो दिन 92 स्पिरिटआव जोङो नुनो नायगोन एक घरिनि बार'नि नया एक घरिनि बार'नि नय जेब्ला जों बेखौ नायगोन अब्ला जोङो नुनो मोनगोन गोदान जिउनि फिथाइ गोदान जोङो फैगोन अब्ला मा फिथाइफोर जोंनियाव थांगोन मा गिफ्टफोर जों मोनगोन गोदान जिउनि ओरैनो बिसोरहा मा बिलाइ ना गोदान जिउनि जेब्ला नाजावगोन अब्ला बेयाव माने माखासे बिषयफोरखौ जोङो सोरबा गुबुन गुबुन रोखोमै मोननो हागौ एबा गासैबो सासे मोनजोबनो हागौ गुबुन गुबुन रोखोमै गुबुन सासे जिउआवनो गुबुन रोखोमनि फिथाइखौ जोंनो होयो आरो जोंनो गिफ्टखौ होयो ओरैनो होनायखौ जोंनो होयो बे जाहैबाय बेयाव बुंदों मानोना मोनसे आरो बे जिउआनो सासे मानसिनो बिश्वास नांगौ फोथायनायनि जे जिउ फोथायनो हानाय गेदेर गोबां फोथायनानै जानायनि जिउ बे मोनसे होयो आरो ना फोथायनानै गिफ्टखौ होयो फोथायनानै गिफ्ट आरो बेजों लोगोसे मा बुङो सासेनो सोखानो हानाय हिलिं खालामनो हानाय हिलिं पावारखौ बे जिउआनो होयो प्रेजेन्ट हालेलुया हिलिं पावार दं बे गोनांथि हिलिं पावार बेनाव दङ गोदान जिउ होनाय गेजेर हालेलुया गोदान जिउनि गिफ्ट बियो बे जिउआनो जोंनो सोरनोबा सोखानो हानायनि आरो बेयाव मा बुंदों सोखानो हानाय बोलो होयो बे जिउआनो सासे मानसिनो सोमोनांथाव हाबा मावनो सोमोनांथाव आसरित खामानिफोरखौ मावनो हानायनि सोरनिबा आरजनि गेजेरजों सोरबा मिनिस्टारफोरनि गेजेरजों सोरबा गामाफ्रा बुंला बा इसोरनि खामानि मावनायफोरनि गेजेरजों सोमोनांथाव खामानिफोर जायोना जाया जाफुङैफ्राबो जाफुङो मानो होनबा बे गोदान जिउ होनो मोनसे बोलो गिफ्ट बेबो नयथा गिफ्ट दङ सोमोनांथाव हाबा मावनो हानाय आरोबा मा मावदों सोमोनांथाव हाबा मावनो हानाय बोलो गुबुन सासेनि इसोरनि खबरखौ ना बेबायदि रायथिनो हानाय बायदि प्रफेसि ना प्रफेसाय खालामनो हानाय फैनो गोनां बाथ्राफ्राव माबाफोर जानो गोनां दङ नामा खामानिफ्राव साक्सेस जानो दंना गैया एबा फैनो गोनां दिनफ्राव गाज्रि जाथायफोर दङ नामा मोजां जाथायफोर दङ नामा बेखौ बुंनो हानाय प्रफेसाय खालामनो हानाय बोलोआबो बे गोदान जिउनि दौरायसो जोंनाव फैयो आरो प्रेइज द लर्ड हालेलुया आरो गुबुन सासेनि इसोरनि खबरखौ नायबाय रायथिनो हानाय गुबुन खायसेनो गुबुन मानसिजों रायनो हानाय जों बुंनो मोना बर' भाषाजों रायनो हानाय गुबुन रावफोरजों रायनो हानायनि बोलो आरो बेजों लोगोसे मा होनना बुङो माथोजों रायनानै आरो बिनि बुंनायफोरखौ बिजिरनो हानाय बोलो होयो खायफाना बर' भाषाजों बुंनो हानाय गुबुन रावजों सालायनो रायनायफोरखौ इन्टारप्रेट खालामनो हानाय ने बुजिनानै मोनदांनानै जों बुजिनाय रावाव बुंफिननो हानाय एबा फोरमायनो हानाय गोहो आरो बेजों लोगोसे दंबावो आरो गुबुन सासे बे जिउआनो गासैखौबो मावसोहोयो आरो बियो गावनि इस्सा बायदि हाफ्रामबो राननानै होयो प्रेइज द लर्ड बेफोरो नाइन गिफ्ट अफ स्पिरिट जिउनि गोदान जिउनि होनाय जोंनो होनाय नयथा गिफ्ट ओरैनो होनाय गिफ्टफोर आरो बे गिफ्टफोरखौ जों बयबो मोनफा जों मोनथारनांगौ होननानै आं बुंनो सानो आरोना बे गिफ्टखौ मोनफा जों मोनथारनांगौ होनना बुंनो सानो मानो होनना बुङोब्ला जोङो थोनर जानायनि 2:17 बेयाव नायबा जों नुनो मोनगोन थोनर जानायनि 2:17 जों नायबा नुनो मोनगोन मानो जोंनि गिफ्टफोरा दिनै मोनथारनांगौ बे बुस्थुखौ ने जोंनि जेसेबां दं उन्दै गेदेर बोराय बेन्थ सिख्ला सेंग्रा जोहोलाव गासिबो बिसोरखौ जोङो देर होनानै जों दावगालांनांगोन आरोना बे बाथ्राखौ जों नायबा नुनो मोनो जयेलनि 2:26 नाथायखौबो जोङो नुनो मोनगोन बे एखे बाथ्राखौनो बुंदों मोनसेल' फरायसालि जयेलनियाव दङ 26 नाथाय आरो बे थुनलाइनि 2:16-17 बेयाव बेबायदि बुङो इसोरा होनदों आङो जोबनाय दिनफोराव जागोन आङो आंनि जिउफोरखौ साफ्रोमनोबो होनानै होगोन आङो नोंसोरनि बिसास्लाफोर आरो नोंसोरनि बिसाजोफोरनो नानै बायदि बुंगोन आरो नोंसोरनि जोहोलावफ्रा दोरगोफोर मोनगोन आरो नोंसोरनि बोरायफ्रा सिमां मोनगोन प्रेइज द लर्ड हालेलुया जोबनाय दिनफोराव मा जागोन आंनि जिउखौ आं नोंसोरनो होनानै होगोन गोदान जिउखौ बे जोंनो होगोन दिनै पेन्टेकस्टनि बरफनि दिनाव जेरैबायदि होदोंमोन बेबायदि दिनै पेन्टेकस्टनि बरफनि दिनाव बे बाथ्राखौ जोङो गोसोखांहोफिनदों जे गोदान जिउखौ इसोरा जोंनो होनानै होगोन दा गोदान जिउनि मुगाखा जों गोदान जिउजों सिल बुजाखाबाय ने जों महर बुजाखाबाय गोदान जिउनि मुगा बियो गोदान जिउजों जों सिल खालामखालांबाय गोदान जिउजों जों महर बुजाखाबाय जों गोदान जिउनि मुगायाव दङ आरो बे गोदान जिउनि मुगायाव जों थानायखाय जों जिंगाबाय बे बाथ्राया जोंनि दिनाव जों सिउ आरोना माबायदि बाथ्राखौ जों होनना बुङोब्ला सोलोंनानै जयेलनि 2:27 नाथाय आरो बेजों लोगोसे जों गाज्रि फरायनाया बे बाथ्राया मोजां जानांगौ बे जाहैबाय जे नाय मा होनना बुङो जे नोंसोरनि बिसास्लाफोर आरो नोंसोरनि बिसासोफ्रा ना बेबायदि बुंगोन प्रेइज द लर्ड दिनै जोंनि गिर्जाफ्राव जोंनि बिसासोफ्रा ना बेबायदि बुंनो हानाय जों फोथारनांसिगौ गोदान जिउखौ नाजावनायनि गेजेरजों
जोंनि जोहोलाव सिख्लाफोरनि गेजेराव बेबायदि सुबुंफोर ओंखारबोनांसिगौ गोदान जिबन लानायनि गेजेरजों मानोना गोदान जोंनि मुगा प्रेज द लर्ड हालेलुया आरो बेयाव बुंबावदों जे बे गोथार जिउखौ जेब्ला जोङो लुनानै होगोन जेब्ला जोंनि गोथार जिउखौ नाजावगोन अब्ला मा होनना बुंगोन आरो नोंसोरनि जोहोलावफ्रा दोरजोनफोर मोनगोन जोंनि जोहोलावफ्रा नाथाय गोबां समाव जोंनि जोहोलावफ्रा दोरजोनफोर मोनोब्ला बुङोब्ला गोबां जायगायाव गोबां सुबुंफोरा जोङो बिसोरखौ माने एसे रायखुमा जानायखौ जों नुदोंमोन आरो माने ने नाथाय जोंनि बाइबेलाव ओंखारदोंमोन बे दिनफोरा सफैनाय लोगो लोगो जों जोंनि जिउखौ लुनानै होगोन आरो बे जिउखौ जेब्ला जायफोर नाजावगोन बिसोरो दोरजोनफोर मोनगोन ना बेफोरबायदि बाथ्रा दंमोन प्रेज द लर्ड हालेलुया आरो जोंनि गिर्जाफोरखौ आं बेनिखायनो एनकारेज खालामनो सानो दिनै जोहोलाव सिख्लाफोरखौ आं बेखौनो एनकारेज खालामनो सानो बे स्क्रिप्टआव टेन खालाम बे स्क्रिप्टआव टेन खालामनानै स्टाडि खालामनानै बे स्क्रिप्टआव लिरनाय बाथ्राखौ दाखुनो जों सेस्था खालामनांगौ मानो होनबा 9 गिफ्ट अफ स्क्रिप्टआ जों साफ्रोम फरायगिरिफोरनि थाखायनो आरो बेयाव होनाय जि बुंनाय बाथ्राफोर बे बाथ्राफ्रा गासै जोंनि मोनफ्रोमबो गिर्जाफोरनि जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय हालेलुया आरो जों बेखौ दाखुनो हायोबा नंगुबै इसोरनि बाथ्राखौ मानिग्रा साबसिन हामसिन गिर्जायारि गोदोयारि बा जोङो इसोरनि फिसाफोर होननानै जों बुंगोन हासिगोन आरो प्रेज द लर्ड हालेलुया बेबायदि बुंनो नांगौ बेयाव बुंनो नांगौ आरो नोंसोरनि जोहोलावफ्रा दोरजोन मोनगोन आरो नोंसोरनि बोरायफ्रा सिगां मोनगोन बोराय आरो बुरैफ्रा सिगां दोरजोनफोरनि गेजेरजों जानो गोनां बाथ्राफोरखौ मोनदांगोन आरो हालेलुया प्रेज द लर्ड बेबायदि आरो जों बेखौ मोनथिनो हायो बे बाथ्राफोरनि गेजेरजों बेनिखायनो जों दिनै बुंदों जे दिनै जोङो गोदान दिनैनि मुगायाव दङ जों बे गोदान दिनैनि मुगायाव दङब्ला जोङो 2 कोरिन्थिनि 1:22 जों नुनो मोनो एफिसुसनि 1:13 जों साफ्रोमबो गोदानजों जों सिल बुजाबाय गवा बुजाबाय ने जों बेखौ नायबा नुनो मोनगोन मा होनना बुङोमोनलाय 2 कोरिन्थिनि 1:22 ने 2 कोरिन्थिनि 1:22 आव बे बाथ्रा दङ 2 कोरिन्थिनि 1:22 बेबायदि बुंदों आं फरायनो प्रेज द लर्ड हालेलुया बियो जोंखौ हांखो बुनानै बे गोथार जिउनि बोहैनायखौ जोंनि गोसोफोराव होबाय प्रेज द लर्ड हांखो बुबाय दिनै गोथार जिउनि हांखो ने गोथार जिउनि हांखो बुबाय बे दिनै आरो बेजों लोगोसे आरो मा बुंदों एफिसुसनि 1:13आवबो जों एखे बाथ्राखौनो जों मोननो हागोन एफिसुसनि 1:13 बेयाव बे गोथार जिउनि हांखो बुनायनि बिसयखौ जों नायनो हालेलुया प्रेज द लर्ड एफिसुस 1:13 खुलुमनायाव आंनि गोदोनि मावनाय दांनायफोरखौ नोंसोरनो खोनाबाय आं अननाय गैयाजासे नोंसोरनि गिर्जाखौ होसोदोंमोन आरो बेखौ जाबाय जियानो जाया मानो दा जोङो गोथार जिउनि मुगायाव दङ आरो गोथार जिउनि दालानसेया खिथादों एफिसुस सरि आखु दाखु जोंनो माखौ थांबाय ना दिनैयाव नोंसोरो नंगुबै बाथ्रा नोंसोरनि बासायजानाय फोथायनायखौ खोनाब्ला दिनैयाव नोंसोरो फोथायबा दिनै बानखानायनि गोथार जिउजों हांखो बुजाबाय प्रेज द लर्ड बानखानायनि गेजेरजों मा होनदों गोथार जिउजों जोङो हांखो बुजाबाय दिनै बे गोथार जिउनि मुगायाव जों साफ्रोमबो जुदि गोथार जिउजों हांखो बुजायाखैब्ला थोनहरनायनि 2नि सल' बुंनाय बाथ्रा जयनि 2नि 26-27 बुंनाय बाथ्राफ्रा बुंनाय नङा आरो बेबायदियाव नङाब्ला जोङो इसोरखौ एबा जिसुनि बाथ्राखौ जोङो मानिनाय जानाय नङा आरो प्रेज द लर्ड हालेलुया आरो बे गोदान जिउआव फैब्ला जोङो फोरोंनाय बाथ्राखौ जोङो नुनो मोनो हरनि समावनि सारिबा आथिखालाव बे जोङो फोरोङोबो जोङो खिन्थायोबो जोङो गाइड खालामो मोनसे बिषयखौ जेब्ला गोसोआव ला जोंनि गोदान जिउनि बिषय ओंखारदों नालाय गोदान जिउनि बिषय ओंखारनायखाय मोनसे बिषयखौ आङो रोखायै बुंनो सानो बेयाव दा बाथ्रायाव बुंनाय बाथ्राखौ बे जाहैबाय मेथ्युनि 22:32 नम्बराव सरि 32 मेथ्युनि 12:32 ने मेथ्युनि 12:32 गोबां समाव जों गोबां बिषयफोरखौ जों खोनायो गोदान जिउनि बिषयखौ जों खोनायो गोदान जिउनि बुंनाय बाथ्राखौ जों नेवसियो गोदान जिउनि बुंनाय बाथ्राखौ ओइ नंखाय निउसो मासो होनलाबायनानै एखमबा जोङो मा होनो रायखुमानायबो जों खोनानो मोनो निन्दिनायबो जों खोनानो मोनो नाथाय बाथ्रा बाइबेलाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों एसे गिथावानो दे बे बाथ्राया एसे गिथावानो ना 12:32 ओरैबायदि बुंदों जे आरो सोरबा मानसिनि गोसोआव जोंहा माबा बाथ्रा बुङोब्ला बेयाव खेमा मोनगोन जिसु खृष्टनि एगेन्स्टआव माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला रायखुमायोब्ला बे खेमा मोनगोन नाथाय बेयाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों नाथाय बेयो खेमा मोनगोन नाथाय सोरबा गोदान जिउनि जिउआव माबाफोर बुङोब्ला बिहा नागारजानाय नङा
दा एबा उनावबो नागार जानाय नङा। Praise the Lord. निमाहा मोनथारनाय नङा गोथार जुलिनि एगेन्स्टआव जुदि बुङोब्ला बा गोथार जुलि माबाफोर जुदि गोथार जुलिनि एगेन्स्टआव गोथार जुलि मावनायफोरनि बिसय जों जुदि बुङोब्ला जोंहा बेयाव नागार थानाय जोंहा गैया। जों निमाहा मोननाय नङा माने बेयाव बाथ्रायाव बुङो। बेनिखायनो बेयाव बुंदों इफिसियासनि 5नि आदाव जे नोंसोरो बे संसारनि फोरजों नोंसोर दाफे नाथाय गोथार जुलि फे गोथार जुलिजों जों फैनांगौ मानो होनबा गोथार जुलिनि मुगा गोथार जुलिनि मुगा दिनै जों साफ्रोमबो जोंनि देहाया इसोरनि खुलुमग्रा मन्दिर दिनै जों साफ्रोमनिबो देहाया इसोरनि खुलुमग्रा मन्दिर 1 कोरिन्थियानि 6नि 19आव जों बुंगोन जे जोंनि साफ्रोमबोनि देहाया इसोरनि खुलुमग्रा मन्दिर आरो बे गोथार जिउ थायो गोथार जिउ न' बेनिखायनो जों बे जोंनि देहाजों जों पाप मावनो जों मोनलिया बे देहाया जोंनि गावनि नंलिया आरो बे इसोरनिसोसै बे गोथार जोंनि जिउखौ नंसोसै आरो बेनिखायनो जों बेखौ लानानै जों खामानिखौ जों मावनो नांगौ दा बेनिखायनो जोङो जेब्लायबो गोथार जिउखौ जोङो नाजावनानै अनज्लायनानै सिबिनाय खुलुमनायनि गेजेरजों निमाहा होनानै जों दावगालांनांगौ निमाहा होनानै दावगालांनांगौ आरो गोथार जिउनि होनाय जे बिथाइफोर जों बेखौ नाजावनांगौ गोथार जिउनि होनाय बिथाइया मा बेलाय गोथार जिउनि होनाय बिथाइखौल' बुंनानै आङो बे खिनियाव दोनथ'नो सानबाय दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ गोथार जिउनि बिथाइखौ जों मोननो हागोन गोथार जिउआ जेब्ला जोंनियाव फैगोन अब्ला जोंनिया मा फिथाइ थायगोन जों बेखौ नायनो गालातियानि 5नि 22 नायगोन 5नि 22 गालातियानि 5नि 22 गोथार जिउनि बिथाइखौ नायगोन आरो जायफोरा गोथार जिउ गैया जायफोरा इसोरनि बाथ्राखौ एबा इसोरनि बाथ्रा मानिया बिनि गोजौआव दङ बिनि बिथाइफ्रा मानियैफोरनि बिथाइ मानिग्राफोरनि बिथाइ गोथार जिउनि बिथाइफ्रा बेबायदिनो गोथार जिउनि बिथाइफ्रा आंनाय जिउनि बिथाइया गोथार जिउनि बिथाइया अननाय रंजानाय गोजोननाय सैसोनाय गाहाम जानाय मोजां जानाय फोथायनाय फोथायजानाय गुरै जानाय गावखौ हमथानाय Praise the Lord. हालेलुया बेफोरबायदि गुनआ जोंनाव थानांगोन बेफोरबायदि गुनआ जोंनाव दङब्ला जोंनि गोथार जिउआव जोंनियाव दङ होननानै जोङो रोखा बुंनो हागोन आरो जायफोरनियाव बेबायदि गोथार जिउआव जायफ्रा नाजावाखै फोथायनायाव गैया इसोरनि बाथ्राखौ मानिया आरो जायफ्रा जिथुखौ अना एबा इसोरनि बाथ्राखौ मानिया बेफोरनियाव माबायदि थायो नाय बेफोरनियाव फिथाइफ्रा माबायदि थायो बिनि गोजौआव जायफ्रा जों नुनो मोनगोन आरोना बिनि फिथाइफोरखौ माबायदि फिथाइ थायो बे जाहैबाय जिनाहारि गोजौ नङि जानाय लांसुनिया मुर्ति खुलुमनाय मोनथायफोर बैसागु जानायफोर नांज्लायनाय मोनसा जानाय जोंफ्रुनायफोर गावनिखौ नायगिरनाय दावस्रा होनाय सिख्लाफोर जानाय मेगन सानाय थेनाय लोमजुनाय आरो बेफोरनि बायदिफोर आरो बेफोरो जाहैबाय जायफोरा गोथार जिउफोरा गैया जायफ्रा गोथार जिउखौ दैदेनाखै जायफ्रा जिउनि बाथ्राखौ मानियाखै जायफ्रा जिउखौ अना बिसोरनाव बेबायदि गाज्रि फिथाइफोर थायो आरो जायफ्रा जिउखौ अनो जायफ्रा जिउखौ अननानै बिनि बाथ्राखौ मानियो आरो जायफ्रा गोथार जिउखौ नाजावो आरो जायफ्रा गोथार जिउनि हांखोजों बुजाबाय जायफोरनि बे हांखौ जिउनि अंगफोरनि अना सानो आरो खुलुमना महर दोननो सानो आरो जिउनि खोथा खुलिनानै गथायनानै होयो बिसोर बेयाव अनलायनाय मोजां मोनलायनाय गोरलै जानाय दुखु जानाय बाथ्रा बुंलायनाय मेगन सायि बेफोर गासैबो मोजां मोनलायनाय गासैबो फिथाइफोर थायो आरो Praise the Lord. हालेलुया गिबि गुबैसिन थानाय जोंनि जोलाव सिख्लाफोरनि जिबनाव जोंनि जोलाव सिख्लाफोरनि फोथायनाय जिबनाव जोलाव सिख्लाफोरनि दिनै साननै जानायखौ आं बेखौनो बुंनो सानदों इयुनफोरनि जिबनाव बे बांसिननिफ्राय बांसिन थाइथारनांगौ आरो मानो होनबा बांसिननिफ्राय बांसिन सम आरो दंबावो जोंहा जिबनखौ खालामनो फोथायनाय जिबनखौ खालामनो गिदिर जिबनखौ खालामनो गोबावसिन दंबावनाय बे बोसोरखौ जोंनियाव रोखा जानानै रोखा गोजोमै जुदि जोंनियाव थायाब्ला जुदि जों सिख्लाफोरनो थायाब्ला जोङो फेल जागोन गाग्लिगोन आरो जों गोग्लैगोन Praise the Lord. हालेलुया बेनिखायनो बे रिमोनग्रा संसाराव सोरगिदिं सैतानफोरजों गाज्रि जिउफोरजों बुंफबनाय बे गाज्रि संसाराव बे बुहुमाव जोङो नंगुबै खृष्टाननि बाथ्राखौ खालामनांगौब्ला इसोरनि बाथ्राखौ जों मानिनानै इसोरनि बाथ्राखौ मानिनानै बेखौ अननांगोन आरो बिनि होनाय बाथ्राखौ मानिनानै गोदान जिउ नाजावनानै बिनि बायदि जिउ दावगालांनांगोन आरो जों फोथायनानै गावबा गावनि जिउखौ गोदान जिउआव जों दैदेननो Praise the Lord. हालेलुया गोबां समाव गोबां बिसोरखौ लानानै सिन्था खालामनाय नुनो मोनो नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो बुजिनांगौ जे नोंनि सिङाव थानाय जोंनि सिङाव थानाया दङ थानायखौ देरसिनांगौना Praise the Lord. जोंनि सिङाव दङना थारमाने जोंनि सिङाव गोथार जिउ दङ बे बुंनानै जेबो गैया हालेलुया Praise the Lord. आरो बेखौनो बुंनानै बेखौनो सानबाय साफ्रोमबो जों सिख्लाफोरा गोदाननि साफ्रोमबो फोथायनायफोरनिसिम आरो हामबायहोनायजों आंनानै बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना गुरैफोरखौ बे नाजावनायखाय खोनासंनायखाय हामबायनायजों दोनथ'बाय साफ्रोमबो सायाव गोरा राजखान्थि
मोनो